मोजां औ बिदिसोना नोंनि मोजां भिडिअसआ जोबोद मोजां ना। हेल' लोगोफोर, आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों होननानै बुङोब्ला जोंहा नेरसोन औवारि बिराद गाज्रि भाषा रायलायदों आरोना। जाय भाषाखौ रुजुथाव जायै भाषाजों सासे सिख्लाखौ रायदों। भिडिअखौ नायनानै लाग्रो दिनै। नैबे लाजिनो रोङै बोराय बुरिखौ नायलाय, लाजिनो रोंगोन ना रोंला बिसोरो? फिसा फिसौखौ मा सोलोंथाइ होलांनो सानदों बिसोरो? बे भिडिअखौ आंखौ सोर मा बुंहरो, सोर मा रिप्लाय हरो बेखौनो नेनानै दंमोन आं। दिनै नों बायदि सासे गुन्दि गस्ला गानग्रा हिन्जावा दिनै आंखौ बिदि बुंहरनो हाबाय। नानि लाजियाखिसै? मानि थाखाय भिडिअ लाबोदोंमोन आं सानग्रो आरो भिडिअखौ नायग्रो। दिनै नों बायदिया नेहात गस्ला गानग्रा मानसिया मान सनमान जाग्रा, मिथिबाय? आंखौसो नुबाय नों बैथालि। ओइ बैथालि, हाब्रा गोनांखौ सिखोमोन बैथालि। आंखौसो नुदों नों बैथालि। आंखौ रायनो जायगा मोनाखै नोङो? बिफा मिसि बे भिडिअआ मा भुल दंबालाय बैथालि? र' नोंखौ नागिरगोन आं। हेल' मा खालामनाय जादों बियो? जानला मोनला नङा, खोन्थाजोबगोन आं नोंखौ होनखादां। नोंथाङा बै बाराव बेसेबा गाज्रि बुंनायनि ससियेल मिडियायाव निमाहा बिखांलायबावबायलै। निमाहा बिखांसे बिखांनानै दा नोङो आरो बेसेबा गोथौ हाखराव गब्र'नो गोसो दंबावो नामा नेरसोन औवारि? नोंथाङा मा फुथुला सानदों नामा ससियेल मिडियाखौ फिदिंबाय थानो हा? बुरबक नेरसोन औवारि जाम्बा। नोंनि भिडिअआ आङो मा लांखावनो आंबो भिडिअ बानायनो होननानैसो सानखादोंमोन। खिन्थु नोंनि भिडिअआ गाज्रिखा। नुग्रोमोना आंथ' जोंखादों। गासै फिसाफोरखौ बर' हारिनि सिख्लासा सेंग्रासाफोरखौ फोरोंग्रासो नों सासे। नोगोद गाज्रि भिडिअ भाषन होयोमोन नोङो। खिन्थु नोंनिया दा मा बैसोर सिख्लाफोरखौ एथ' गाज्रि भाषा बुंनो मा बिदि मोन्थाय दं नोंहा? नोंखौथ' बुंदों नोंनि भिडिअआ गाज्रि जानायखायसो बुंदों। एसेथ' गियान लादो, एसे गियान सोलोंदो। नोङो एसे बुरबकआव दंलै नेरसोन औवारि जाम्बासो नोङो। नों बै बाराव आजां गाजां गाज्रि ससियेल मिडियायाव सोरखौबा बायसिना होननानै नोङो बुङोमोन। डाइरेक्टलि नोङो गाज्रि भाषा बख'थायो, नोङो मख'थायो, बुंथावैखौ बुंथायो नोङो। ससियेल मिडिया दाननानै ला। नोंसोरबायदि मानसिया सालायनो समाया ससियेल मिडियाखौ नेरसोन औवारि। डाइरेक्ट बुंबाय आङो। नोंसोरबायदि मानसिया ससियेल मिडियाखौ दा सालाय आरोना। नोंसोरबायदि मानसिया ससियेल मिडियायाव सालायनो समाया गुबुंले खालामो। बेनिखायनो नोङो दाननानै ला फेसबुक पेजआ। नोंथांखौ जोंना ब्रादार जन कार्जियाबो भिडिअ लाबोदों। आरो मा सिलसिला बिथाङाबो भिडिअ लाबोदों। मोजां औ बिदिसोना नोंनि मोजां भिडिअसआ जोबोद मोजां ना। सानग्रो आरो भिडिअखौ नायग्रो। दिनै नों बायदिया नेहात गस्ला गानग्रा मानसिया मान सनमान जाग्रा। मान सनमानखौ सोर बायदिया जादों? हा? मान सनमानखौ सोर बायदिया जादों? सोर बायदिया मान सनमानखौ हा? सोर बायदिया गाज्रि भिडिअस लाबोनानै मान सनमानखौ जादों? हा? बा आंखौसो नुबाय नों बैथालि। ओइ बैथालि, हाब्रा गोनांखौ सिखोमोन बैथालि। सासे मानसि मोजांनि रावा बेबायदि जाबाय। हा? एसेग्राब मोजांब्ला नोंनि खुगानिफ्राय माबोरै बेबायदि रावा ओंखारखो देलाय बुंलाय? हा? नों बुंजानो हाया बिनिफ्राय बेफोरबायदि राव ओंखारदों। नों मोजांखाय। आंखौसो नुदों नों बैथालि। आंखौ रायनो जायगा मोनाखै नोङो? बिफा मिसि बिफानि बिसि बा मा राव बेलाय? बिफानि बिसिनो हा? गावनि फिसाखौ सोरबा बिफाया हाबा खालामनाय नुदों? हा? बिफानि बिसि मा राव बियो? मा राव? हिनजाव माहारिखौ लाजि फोनांफैदों नोङो? बे भिडिअआ मा भुल दंबालाय बैथालि? र' नोंखौ नागिरगोन आं। मा भुल गैया? बे भिडिअसआव मा भुल गैया होननानै बुंनो हाखो नोङो? हा?
मा भुल गैया थ' लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थिखौ नुखाबाय आरो नाय नोंथांखौ रावबो मोजां होनखाया नोंथाङा गाज्रि नेनानै थादों आं एकदम लाजायालै आयै बेखौ लोगो मोनबा सौख्लालानायानो स्रा बिगुराखौ एथ' गाज्रि भिडिअ बानायो दानिया आं भिडिअ क्लिपखौ होग्रोजोबनि नायलांग्रोजोबदो बे मानसिखौ जेरैबाबो खेमाहा बिनांगौ खेमाहा बियाब्ला नोंथांखौ एक्सन लाहोनाय जागोन आरोना बांद्राय एथ' गाज्रि बिदि भिडिअ बानायनो नाङा आरोना ससियेल मिडियाखौ बांद्राय गुबुंलेयाव खालामनो नाङा दानिया आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय माब्लाबाबो बेफोरबायदि भिडिअ दाबानाय नेरसोन औवारि डाइरेक्ट बुंबाय आं